जों दैज्लाङाव फरायसालियाव फैबा दै देरनायनि थाखाय माब्लाबा दख'ना सियो, माब्लाबा बेग, लेखाफोरा सिनो गोनां जायो। जायनि थाखाय जों माब्लाबा फरायसालियावनो थांनो हायो। खस्थ' मस्थ' बारो इदिनो दख'ना सिबाबो मालाबा गिदिंनांनानै थांफिननो गोनां जायो न'आवहाय। दोंसे लामा जिथु खैलाजुलिनिफ्राय राङापारा सारिदुवार बे मोनसे दोंसे बे लामाजोंनो गोबां रायजो राजाफ्रा थाबायलाङो। बे लामानि गेजेराव जिथु मोनसे दैमा दङ, जाय दैमानि मुङा खैलाजुलि मुङै मिथिनाय जायो ओनसोल नाङै। दा बे दैमानि दालाङाव गोबां बोसोरनिफ्रायनो जिहेतु मोनसे दालां दङमोनब्लाबो बे गोबां बोसोर 10 बोसोरनि सिगांनिफ्रायनो बियो मोनसे बारजायै अबस्था, बायफ्लेजोबनाय अबस्थायाव दङ। दा दिनै गोबां रायजो राजाफ्रा नैबे दैमाखौ दै गाहायजोंसो बारलांनो गोनां जायो। बे समाव नोंथांमोना दिन्थियो गोबां बेयाव मोनसे अबस्थाहीन मोनसे दैमा, जाय दैमानि गेजेरजों मोनसे दालां सरखारनि नोजोराव गोग्लैयाखै। बेयाव बे लामाजोंनो गोबां गामिनि रायजो राजाफ्रा बेमार आजार लांनाय, डिलिभारि लांनाय, बेयाव गोबां खस्थ' मोनो। जायनि जाहोनाव बे दैजोंनो लांनानै बानलांनानै लांनो गोनां जायो। बे समाव आङो गोबां दिन्थिनो नाजागोन। फरायसाफोर फैगासिनो, जिथु फरायसाफोरा फैगासिनो, आं बे समाव मिथिनानै लानो नाजागोन। जिहेतु गोबां फरायसाफोरा बेबायदि गोबां खस्थ'नि गेजेरजों जिथु दख'ना सिजानानैबाबो जि समाव दायो बारनायनि अबस्था, खिन्थु दैज्लां फैबा जि मोनसे अबस्था जायो। दा दैज्लाङाव माबायदि खस्थ' मोनो नोंसोरो? जों दैज्लाङाव फरायसालियाव फैबा दै देरनायनि थाखाय माब्लाबा दख'ना सियो, माब्लाबा बेग, लेखाफोरा सिनो गोनां जायो। जायनि थाखाय जों माब्लाबा फरायसालियावनो थांनो हायै जायो। मा बुंगोन, जिथु दैमाया गोबां देरोब्ला माबायदि बारो नोंसोरो? जोङो खस्थ' मस्थ' बारो इदिनो दख'ना सिबाबो मालाबा गिदिंनांनानै थांफिननो गोनां जायो न'आवहाय। स्कुलाव थांनो हाया। गिदिंनानै थांफिननांगौ गोनां जायो। मिथिबाय गोबां खस्थ'नि गेजेरजों जिथु बेग सेग सिजोबो बुंदों। साइकेलफोरा खस्थ'नि गेजेरजों साइकेलफोरा बुसोम जानायनि गेजेरजों दै गिदिरजोंब्लाबो नारसोमनानै बिथांमोना थांनो गोनां जायो। आं बे समाव ओनसोलनि रायजो राजा दङ सासे, आं बिथांमोननिफ्राय मिथिनानै लानो नाजागोन। जिहेथु नोंथांमोननि नैबे दैमानि गेजेराव मोनसे दालाङा अबस्था गैया। दालाङा दंमोनब्लाबो गोबां बोसोरनिफ्राय बायदों होनना मिथिदों। मा फोरमायगोन दा? दालाङाथ' आगोलाव दंमोन, बे कालभारसोमोन आरो दालां नङामोन। दा बेथ' बायलांबाय। दा बायनाय लोगो लोगो जोंनि बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा गोबां खस्थ' भुगिनो गोनां जादों। दिनै गथ'फ्रा फरायसालियाव थांलाय फैलाय खालामनिफ्राय हमनानै, रायजो राजाफ्रा दिनै हाथाय बाजारनिफ्राय हमनानै, दिनै नैबे बेमार आजारनिफ्राय हमनानै बे दैमा देरनाय लोगो लोगो गोबां खस्थ' भुगिनो गोनां जायो। मालाबा समाव मानसिखौ जों बानना लांनानै बे दैमा खर'सिम जों बाननानै जों फाखा खालामनो गोनां जायो आरो। मानो होनबा बे लामाया दैज्लां समाव ओरैबायदि गाज्रि जायो। लामायाबो लामा गाज्रि जासे जानानै हमना ला बे दैमाखौ जोङो बारनो थाखाय गोबां असुबिदायाव गोग्लैयो आरो। दा बेजों लोगोसेनो जोङो जोंहा फैबाय थानाय सरकारखौ जों खावलायगोन, जेने थेने दालांखौ जोंनि रायजोफोरनि गेजेराव जुदि बानायनानै होयोब्ला, बेखिनि जोंनि ओनसोलनिफ्राय हमना ला 70-80सो गामिनि न'खरनि मानसिफ्रा जोंहा गोबां सुबिदा जागौमोन आरो। बेसेबांसो रायजो राजाफ्रा बेजों थांलाय फैलाय खालामो? बेजों हमना ला जोंना मथा मथि 70-80सो गामिफ्रा बे लामाजों थांलाय फैलाय, राङापारा, सारिदुवार, तेजपुर बिदि थांलाय फैलाय खालामबाय थायो आरो। गोबां बाथ्रा मिथिबाय, जिथु गोबां खस्थ'नि गेजेरजों जिथु बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा भुगिनांगासिनो दं। जिहेतु बेयाव गोबां मोनसे दलंनि प्रयजन गोनांथिथार, जायनि गेजेरजों फ्राय 70-80 गामिफोरनि सुबुंफोरा बे लामाजोंनो थांलाय फैलाय, सानफ्रामबो थांलाय फैलाय खालामो। जिथु बे बेयाव मोनसे दलं, बिनि गेजेरजोंनो दलं गैया, बिनि गेजेरजोंनो जिहेतु स्कुल, ओरै थांलाय ओरैबो स्कुल दङ, ओरै फारसे ओरैबो स्कुल दङ। बे फारनैनि गेजेरजोंनो बिथिंनि फरायसाफोरा बे फारसे स्कुलाव थाङो, बे फारसेनि फरायसाफोरा बै फारसे स्कुलाव थाङो। बेयाव जेब्ला दैमाया देरो बा दैज्लां समाव जिहेतु गोबां गिदिर गिदिर हाजोनिफ्राय, अरुणाचलनिफ्राय बोहैबोनाय जिथु दैया गोबां गिदिर जायो। बे समाव गोबां फरायसुलिनिफ्राय लानानै ओनसोलनि बेफार बानिज्य खालामग्रा बैसोर बिथांमोनाबो गोबां खस्थ'नि गेजेरजों खस्थ' भुगिनो गोनां जायो। बे समाव बिथांमोना खावलायदों जे आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो ओनसोलनि बा डिलिमिटेसननि उनाव ढेकियाजुलि समस्थियाव फैबाय बिथां MLA मन्त्रि अशक सिंहाल बिथांखौ, जेन नैबे खैलाजुलि दैमानि दालाङाव जिथु मोनसे दैमायाव जिथु दालां गंसे लुफुंनो हायो, बिनि थाखाय रायजो राजाफोरा बिथांमोनखौ गुरै खावलायदों।